Hello everyone. दिनै जोङो Cocoनि vaccine थुनो नागिरदों. दाख्लैयो vaccine थुनो थांनायाव थुबोनो मोनाखै. बेखायनो जोङो दिनै थांनानै थुहैनोसै आरो. ओमफ्राय स्ट्रबेरिया दिनै फैफानो मोनासै बेसारा. Coco baby, नों माबायदि मोनदों? नों दिनै vaccine थुजागोन ना? नों गिदों? गिनाङा दे, मामा दंखायोना नोंजों? मामाया नोंखौ अनखायोना? मोनफैबाय जोंहा Cocoनि vaccine थुग्रायाव मोनफैबाय ओमफ्राय गासिबो सैमानि मा मा बुस्थु नांगौ बेखौनो मोनजोबो आरो ओमफ्राय बे काउन्टार सैमानि टेम्पारेचार नायदों आरो माबायदि मोनदों फिथाइ फैजानानै बिजि थुनो नागिरबाय Cocoनाव Cocoआ जेबो गियासै बिजि थुजानानै ओमफ्राय आंहासो बिजि नुनानै जि गिबाय जेबो फिसाबो एबो होनासै मानोना Cocoआ स्ट्रं